हेलौ फ्रेंड्स आंनि चेनेलावबो खनसे बरायनाय जाबावबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थां आरो लाइक बटनखौबो सेरना हो आरो कमेन्ट होनो दाबाव आरो जायखिजाया मानसिया गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा दा थां दिनैनि टपिकआ जाबाय सासे आबौनि लाइकि भिडिअनि फेमास टपिकखौ रायलायगोन दिनै बिनि केरेक्टारखौ नायलांसै थ'दो लाइन बाय लाइन बिनि केरेक्टारा माबायदिनो होमबालाय इन्ट्र'खौ सुरु खालामनाय जासिगोन आदा बाजैमोन आदै मादैमोन भिडिअखौ खालि एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों रावखौबो दुखु होनानै आरो हेंथा होनानै बानायनाय जायाखै बै सासे दख'ना गाननायखौ हिजिरासो बुंनांगौ ना मा बुंनांगौ जाखो थलाय बिसोरनि भिडिअखौ नायनो थलाय माबायदि जादों चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना दिल में उतर कर देखो ना माथो सानैबो हिजिरासो नामाब्रा बेबो एखमबा दख'ना गानो मा गानो सुरिर गानो सानैबो हिजिरासो बुंजायो माथोलाय सेकेन्ड टपिकआनो जाबाय थलाय सेकेन्ड टपिकखौ नायनो माबायदि जागौ सेकेन्ड टपिकआ मत करो मुझसे इतनी मोहब्बत देव बहुत तड़पोगे बेवजह तकलीफ होगी तुम्हें कहाँ से आता है रे ऐसा एलियन जैसा आदमी कहाँ से आती है वाह वाह कौन है ये लोग कहाँ से आते हैं देखिले मनो के सुई बबेनि मा गानलाबायना थालिर बिलाइयावनो गाननानै भिडिअ बानायलाबायो बिसोरलाय मासे फालतु जंगलियासो जाजोबबाय नामा मानसिफोरालाय गोदो हारिनि बायदि बानायजोब्बाय मानसियालाय जंगलिया हारिसो जाबाय जंगलिया हारि मा सामुस गाननानै मा भिडिअ बानायदों नोंसोरलाय सोर धीरे फाग्ला जादों नोंसोर धीरे फाग्लि जादों जोंथ' जायाखै लासै गावनो फाग्ला जानानै मालायखौसो बुंदोंना देवालि मारिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो आं राजि जायाबालाय अरजाया खावना लायगोन आं गुबुन हौवा लायोबा बल गेलेनायनि हुदा दंखायो बलखौ जेरै अख्राङाव जोखोगोन बेबादिनो जोफ्रुजोबगोन गाजर टमेट' थाला माबा मा बानायलाबायसो बानायलाबायसो भिडिअ'नोथ' फाग्लासो थैगोनसो मा मालायना बानायलाबायो भिडिअ'फोरखौनो फेमास जानो गोसो दंना मा जाखो बिसोरलाय इसको एक बताना चाहता मैं पहला नोंसोर मा देखायगासिनो बिदि एलियन सिस्टेम बायदि मोजां भिडिअ'आनो जायो मा देखायगासिनो नोंसोरो एलियन सिस्टेम बायदिनो मा जायजों बिदिनो भिडिअ बानायो नोंथ' दाबो गांसो गोरलै नागिरनानै टाइम थोआ नामा नोंनो दा आबौ नोंनो दा गांसो गोरलै नागिरनो टाइम नंला नै आरामसे संसार जानासो टाइमसो नङा दा गांसो गोरलै नागिरनो टाइम नंला बोरायबाबो मा जानो गांसो गोरलैखौथ' नांथारनांगौ ना जा फाल्थु जाबायलै नों आबौ बानायबाय थायो नों भिडिअखौनो जाथारबाय दामनांसिगोनसो नोंखौ मानसिखौनो माथो बेखौ न'खरनि मानसियानो साब्बाय हेल्पार दंजोबो माथोलाय बा बासन बोथ्रोनाव रायलायनाय गासिबो न'खरनि मानसियानो हेल्पारसो दंजोबो बायदि मोनना दङ माथो आंलाय हेल्पार दंखायो मिथिखागौ आङो हेल्पारसो दंजोबोखाबो हा मालाय आबौ बोरैबाफोर माथा गावैबा मा जागोन बिसोर फिसौफोरा बोरैबा माथा गावहैनो हागौना बिदि जोनानै मा मोनखो नोंलाय
आरो लास्टआव बिदिनो फट' दंबावो फट'खौ नायलांबानो जाबाय फट'खौबो नायलाय माबायदि बायदि फट' बिसोर बायदि फट'आ मा जानांगौ बिसोरलाय बुंबाबो मानिखालानो माबायदि जाजोबखो आजिखालिलाय बुंबाबो मानिलानो माबाबो मा गाज्रि फट'सो आगारसिनग्रा जाबावबायसो भाइरेल खालामग्रा जाबावबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो खाथियाव थानाय कमेन्टबो होनानै होदो आरो भिडिअ गोदान मोनबा आपल'ड खालामनाय जागोन नाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा दाथां आरो खाथिनि नटिफिकेसनखौबो अल सेलेक्ट खालामना ला जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनो नोंथांनि फार्स्ट चेनेलाव सहैग्रो दिनै एसेनोसै आरो भिडिअ बानायनायावथ' जा खस्थ' जायो काट खालामनाय मानायखायनो मेहेरमुनिखौ लाइक खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै हो